जुरियालाय माथो दाबो फैयासै दिनै जानो नानिया लेंनो थांदों बारियाव दंहैयो होनदोंमोन माथो दसे जिरायथ'बानो जाबाय नेथ'बानो जाबाय दे जागोन दे होमबा आयै हा सा लोंनोबा फुदुंहैनोसैमोन आङो नांथ'ला दे आयै आयौ हामानोसै ओइ सिमां अमा बुन्दा मा खालामफैदों नोंलाय जोंनि न'आवलाय ओंखारलांगोन ना लाङा नोङो ओइ सिमां अमा बुन्दा मा मोनखांफैथारदों नोङो आरे बा माथो नोंलाय जोंनावसो स्राय जिरायना दंफैलायो आयौ जेरै आइ हा मा होननाय जाखो बेलाय जल्दि सिखार माम्बेर गोख्रै सिखार नङाबा जुरि मानिथो एसे रागालै आंनि रागा जोंनायखौ साइडआव दोन गलि मारो नोंथ' बेखौसो सान जल्दि ओंखारलाङाबा मा हालोद जागोन नोंनि मोजाङै बुंनायाव ओंखारलांखा आउट नङाबा मिथिखायोना जुरिसो आङो हामा हाया बेफोरबायदि बुंनो नोंबो एख' दा बुङायो मिथिबायना आरो नोंनि थाखायनो मिथिबायना सिमां हो नोंनि थाखायनो दिनै आंनि जिउआव बेफोरबायदि जाबाय आरो नों जोंनावसो स्राय फैना थाफैबावदों हो साला मोजाङै गोसोआव ला मोनसे खोथाखौ मिथिबायना सिमां मोजांबासो मोजां आंजों मोजां नङाबा बाथोन खालामगोन दिनै नोंनि थाखायनो अनेक गन्डगल जानानै दङ ओंखारलां नों जोंनि न'निफ्राय नाथाय जुरि आं नोंजों जेबो रायलायनो गोसो गैया मिथिदों ना आरो जोंनाव बेफोरबायदि फैबाय थाना नोङो आं आरो रावजोंबो जेबो बुंजानो गोसो गैला ओंखारलां सिमां आउट आउट दे जागोन दे जुरि नाथाय नों दुखु दाजा जुरि आं जेब्लायबो नोंजों दङ थांबावा ना नोङो थांगोन जुरि थांगोन नोंनि थाखाय मा बुंजानांखो आङो हो दा मिथिदोंना सिमां हो बुजिया नामा नों आं हाबा जाबाय होननायखौ मोजाङै बुजायनायाव मानियाबा बेफोरबायदि खालाम गोसो जायो आं मिथिदों ना आइ हामाथो खालाम जाखो बेलाय नोंबो एकदम सिरि थाखायो हो आरो बेखौथ' फैयो नाङा नोङो माले आयै उनाव नाम होजाबावनो लुगैदों नामा नोङो बिजामादै बरायना लाग्रा होननानै उनाव बुंजाबावनो लुगैदों नोङो आयौ नङा हाया बेफोरबायदि नङा हामाथो माथो सानो नोंलाय मोजाङै गोसोआव लाखायो बुंखाबाय आङो सिमाङानो जा जायखि सोराङानो जा डाइरेक्ट गेट आउट खालाम आं दंलै ओरैनो न'आवलाय सोर थानोब्रा आदा दं बाजै दं आंलाय हारसिं दंब्रा रुमाव माथो जानो आरोलाय आयौ सोरजों रायलायबाय थाखो बेलाय मा अबाव थांनो नोंलाय आंबो थांनांगौ नामा सोरां जुरिजों रायलायदों नामा बेजोंलाय मानो रायलायनोब्रा आंलाय जुरिजों रायलायनांगौ मा दरखार आंहालाय दे ओमफ्राय माथो मोनबा दा ओंखाम जायोबा खुरना दोनखाबायमोन आङो ओमफ्राय जों दसे बाहेरायाव थांनो नागिरदों दे थांदो आरो माथो होमबालाय आइयाबो गाबोन ओमफ्राय जुरिमोनाव थांनो नागिरदों सोरां नोंबो थांफादोना आइजों मोजाङै रायलायहैफिनदो बाजै सना मा खालामनांगौ मा खालामनाङा आं दं आरोथ' बुंबाय थागासिनोखा आङो अख्राल' दे नोंनाबो सोरां बांद्रायो नोंनाबो नोंबो बिदिनोखा सोरां सिगांनिफ्रायनो अख्रायानो बांद्राय दे आरो होमबा नोंनि गोसोसै नों मा खालामो मा खालामा बास खोथायानो जोब्बाय होमबा न'आव थाबानो बे हिनजावखौल' रायलायबाय थानो बेलेग खोथायानो गैला जाहैबाय आरोना नोंसिनाव मानो रायलाया दिनै हो मानो रायलाया गासैबो खोथाखौनो मोजाङै साननानै रायलायाबा सोरां बेबायदि फोजोबनो होनबानो हायाना दे जाबाय दे थांदो अबाव थांनो बाराखौबा रायलायनो बायोलै आंबो मालायखौसो स्राय बुंदोंना नों गावनि दायफोरखौ गोसोआव गैया नामा नोंलाय खोथाखौनो बबेनिफ्राय बबेथिंबासो लांलायबाय बिनाबाथाय थैजासे लांबाय थागोन आं बोरैथो बिबाजै जाफैफ्रांखो नों आंनि मोजां रायलायनो सानबाबो उल्था उल्थिल' नोंना सोरां गावबागाव संसाराव गोसो होलै गावबागाव संसाराव गोसो हो दे रायलायनो माबाय आं मा बाजै सना ना नोंसो आंजों रायलायबाय थानो लुगैबाय आरो एथ'बां सिन्था जादोंबालाय नोंनो फैफिना मानो आंजोंलाय होमबालाय बांद्राय असत्ता खोथा बुंनो हालाय नों सोरां होमबालाय माथो बाजै सना दसे हारसिं थानो थांदो जोंहा ज'माव थायामोनलाय रायलायनाया डिस्टार्बथारलै मा होनो न'आव थाबालाय बाजै फैदोंमोन बाजै दायो ना दे थांगोन आं
दा फ्रिब्रा एकदम खोथाफोरखौनो माबायदि रायलाय नङा आङो मानसियानो उल्थां फाल्थांल' मा जालायखोबा आरो बे नोंनि फंबाय मोजांखौनो होनदों आरोलै आङो गावनि हिन्जावखौ न'आव थिनहरनानै खुनु टेनसनानो गैबावा मिथिबायना मा होनबावनो आरो बेखौलाय ओमफ्रायथ' मोजां रायलायनो नागिरबाबो उल्थां फाल्थां खोथासो लाङो बिसिनि खोथाखौ दोनथ'रो ना ओमफ्राय माथो ओंखारासै दाबो ओंखारनोसै र' ओमफ्राय नों ओंखारखांबाय दा आंनालाय दसेनो जाखायोना दे होमबालाय ओंखारनोसै आंबो नङाबा दायो फिट जागोन न' मन्दिराबो बेखायनोथ' थांसै मामबेरनो ओमफ्रायथ' आं ओंखाम ओंख्रिखौबो संना दोनखाजोब्बायमोन दा आइमोना उखैनोबो हानाय ना जोंबा बेसे गोबाव जायो मोजां जाबाय होमबालाय ओमफ्राय आंहा नै दाबो दुगैबावाखैनो र' होमबा आं दुगैहैग्रोनि दे थाब थाब दुगैदो मामबेर आय' आइ आहा बिदिबा मन्दिराव थांमारसै नोङो ओंलै आयै दसे स्राय थांना फैनोसै आङो दे होमबालाय आइ एसे गोसोफोराबो मोजां मोनगोन नोंनिया दसे बाहेराव थांना फैबा ओमफ्राय आयै मोनसे खोथामोन औ हा बुंदो दे एबारनिफ्राय आरो बे सिमांखौ जोंनाव फैहोनांला आयै बिनि थाखायनो गन्डगल जाखादों आयै उनाव आरो नङाबा माबा बेलेग नामसो मोनबावलायगोन जोङो दे आइ आरोथ' जों लिंहरखायाखै नङाना गावसो फैदों दा जियानो हग आयै जायखिया फैहोनांला बेखौ आरो एबार फैबावबा डाइरेक्ट रायना हरखा गैयाथाय गैया रावजोंबो रायलायालै आङो आयै दे जागोन दे आइ नों जेरैबायदि सानो बिदिनो जागोन नङाबा आरो बे साराङा माबा मोनसे बाहाना मोनलायगोन माबा बखिनो दे आब' बेफोरखौ बाद होदो जोंहा थांसै थुदो ओमफ्राय दसे बेरायबोगोनबो न' ओंथ' दसे स्राय बेरायबोनानैबो फैगोन ना मा होनो आगै ओइ ओमफ्राय आइमोन बांद्राय बेरायनो होननानैबो गोबाव दाथाबो एसे थाब फै सानैबो दे आयै बांद्राय सिन्था खालामनाङा नोङो जों मोजाङै मोजां थांगोन मोजाङै मोजां फैफिनगोन दे अब्लालाय दा फिट जागोन ना थांखादो मामबेरनो ओमफ्राय आयै नोंलाय मा मेथाइ लाबोनो दायो आय' आंनि आइ सना दे नोंसोर जेखौ जायो बेखौनो स्राय लानानै फै ओमफ्राय आयै गय गोदैयालाय खिलिफाना हाबाब आइ सना हा नोंनि अननायाव मोनजायोबाथ' हामथारबायहाय दे लाबोयोबालाय लाबो जागोन दे आयै जागोन दे आब' नोंथ' जि मोजां नुदों दिनैहा नंगौना आगै दे थेंकिउसै होमबालाय आंनि आब'खौलाय मोजां नुखायो माथो ओमफ्राय मिथिबायना जेलि लाइफआव जेखियानो खालामा मानो खिन्थु हाबाखौनो जानला मानला मानसिजों दाजाखा नङाबा बे नोंगुमै फाग्लाया बेफोरबायदि मोनफ्रांबाथ' सेसखासै नोंनि जिउआनो बरबादखासै जिबनावबो नोंगुमै बायदिखौ दालाहाय आगै नङाबा फस्थायगोनबो सोरां फाग्लायाथ' आंखौ दिनै मा खालामखो नुबायना बाब बेखायनो उन्दै जानला मानला हौवाखौ दागोसथोखा मोनगोन सानजों नोंबो देलै दे आब' नों नागिरना होबानो जाबाय देनांहाय ना मा होनो आयै बिहामजो थांनो ओंखारबायानो माथो ओं आयै ओरैनो दसे थांना फैनोसै बेजों आंजों दे आइ थांना फै दसे जुदि बिहामजो थानाय मोनबा बेबो थांनो हागौमोन आरामै जयैनो ओं आयै बेनोथ' दावराव दावसिखायनो बालायलांबायहाय आङो दाना दे आयै लासैनो थिग जालांगोन बियो जागोना जाला माथो होनबावनो ओजों फिसालायाबो अख्रा आंनिया बिहामजोखौबोथ' मा होनबावगोन अब्लाबो खेबसे थांना फैनोसै मा होनो आरो बिमा बिफाया हजोंनाबो दावरावआलाय जाखासिगोन बेनोथ' आयै खेबसे रायलायना फैग्रोदो ओमफ्राय नांबो थांफानोमोन आयै आय' नांथ'ला दे बिहामजो आं हारसिङैनो थिउ थांना फैनोसै दसे रायलायना फैबासो मिथिगोन मा बिसार खालामनाय जायो आरोलाय बेनोथ' सोरबा सासेया मानियोबाबो जागौमोन लायो सानैबो अख्रा हनै दे बिहामजो नोंस्राबो थांदो दा नङाबा गोबाव जालायगोन आंबो थांनो सानदोंमोन लायो दा हनै गैया जास्राला थांनायाबो दे अब्ला आयै ओमफ्राय आबाया ओंखारखांखाबाय ओं आयै दहायनो ओंखारबावदोंसो आंनासो ओमफ्राय लेट जाबावदों ओंखारनाया दे अब्लालाय दा गोबाव जाबा होदावलायगोन बेहाबो दे आयै आयु ओमफ्राय आब' माथो दाबो जि गोजौ गाखोबावनांगौ हनै ओं ससेल'सैसो दा ओमफ्राय माथो जाखो ना मेंबाय नोङो ओंलै आब' मेंसोनाय मोनबाय आंखो थोद जाम्बि
फुजा होफैनाया बिदि जायो सोरबा नोंनिया गोसो मोजाङै फैदों नालाय आराम गोसो मोजाङैनो फुजा होगोन आरो मेंनायफोरखौ बाद दोन साइडआव दोन बेफोरखौ आंहाबो माथो मोजां बोर बिना लाखा जाम्बिलाय दे जागोन आंथ' आरो मा बोर बिबावगोन आंनि जिउआलाय जेबो मोजाङानो नङा दासान्दि आब' गोसोखौ गाज्रि खालामनाङा मन्दिराव फैनाया आंथ' आरोलै बेफोरखौ दोनथ'नोसै आङो स्राय मन्दिरावनो थांनोसै थुदो आरो दा ओंखारफिननायावसो दा आब' बांसिन मेंसिगोन ना जोङो ओइ जाम्बिलाय नैबे नोम्बो जुरिया मेंलाबायनो रोङा जानला मोनला जेबो मोना आं बेफोरखौ गाखोनोबो हायो ओंखारनोबो हायो बेखायनोथ' आंनि आब' जुरि आरो थुदो आब' गोजौआव थांदिनि गुमै थाबावनाय मोनबा साबसिन जागौमोन आरोना बारायखां गथ' बिनि नामखौ आरो गोसोखांबाय थाना बेखौ दे आब' दङ खोमा आरो बहाबा आरामै गोजोनैनो नोंगुमै मोजाङा बिन्दासैनो गैया बे बहाबा थुदोल' माम्बेर दा बेखौ रायलायबाय थायोबा गोसोफोरासो बोरैबा मोनलायगोन आंनिया मिथिया आरो बे इसोराबो आंनि खाफालाव मा लिरखो गैलालै जेबो गैलिया ओमफ्राय मन्दिराव फैनो मोनना मोजां मोनबाय ना मोजां मोननो माने ना बिराद मोजां मोनबाय आङो ओमफ्राय देदो खिन्थादो माबोर बिखो नों आंनोनो खिन्थाया माथो दासो बोर बिथारदों ओमफ्राय दानो खिन्थाबा बोरै जागोन दिनै बा आं नों खिन्थानो बावबाय आरोना बायाखैथ' अब्लाबो आरोलै आंनि स्पेशेल बोर ना जाफुंग्रोथों ना इस जेन'बा आंनो खिन्थाबा जाफुंनायसो नङा आरो मा थिक जाफुङाबो जानो हानाय ना नंखागोन माखौबा दे सिन्था जानाङा उनाव खिन्थाखागोन दे आङो ओमफ्राय दे आंनिखौथ' दोनथ' नोंलाय माथो बिखो ओमफ्राय आंनाथ' मा जानो आरो नोंनि थाखायसो बिदों आं नंगौ ना माथो मानो होनबा नों आंनि नालाय आंनि थाखायसो बिबावबाय आरोना नों बोरखौ मा जाबावगोन दिनै नोंजोंबो ओमफ्राय बेयाव फैनायाव मेङाखै नों गाखोनायाव थ' मेङाखैथ' आङो आरोना गाखोनोसो बिराद मोजां मोनो आं हाजोफोराव आच्छा ओमफ्राय आंथ' मेंबायना ओमफ्राय दानिया मा खालामबावगोन दिनै नों मेंबायबोला होमबा नों आंखौ बादोना दा बानानै लांनो हागोन ना हाया नोंलाय आंखौलाय नोंबो मा होनो आरो दिनै नोंखौ बानो आङो माथो नों आंखौ बानो हाया आरो बाबालाय हागोन दे आरो मानो हाया जानो दिनै नों थाबायनो हायाबा न' नोंखौ बाना लांगोन दे आङो ओमफ्राय आगोलावबो ना जोङो जुरिजाजों फैबाय थाखायोमोन दा जा इन्ट्रेस्ट नांखायोमोन जुरिजों आगोलाव फैबाबो ओमफ्राय थांफिननो बालायलायोमोन दा जोङो ओमफ्राय आंजों फैनायाव इन्ट्रेस्ट नाङा आरो मा बुङो नोङो मानो नाङा जानो दिनै अब्लाबो नोंजों फैनाया आलादा जुरिजों फैनाया आलादा आरो गोदो होमबा आंखौलाय माथो लेङाखै नों नोंखौ लोगो मोननायबासोमोन ओमफ्राय गैया नोंखौ लोगोखौनो मोनाखैमोनबा बे आरो दाथ' लोगो मोनबाय न' इसोरा जोंनि जिउआव आरो माब्लाबाबो दुखु दालाबोथोंसै आरो जों सानैखौ जेब्लायबो बिदिनो खुसि लाखिथोंसै न' माथो ओमफ्राय दिनै हाना आं मन्दिराव फैनानै गोसोखौ मानोबा जि मोजां मोनदों ओमफ्राय बेयावनो थाबाय थानोसै नामा थांला आरो र'लाय दसे जिरायथ' मेंदों आं बेसेबांबा ओंखारबावनांगौसो आरोबाव दा थांफिननायसो जादों आंहा एख' जाया दे एक्सारसाइज बायदिसो जादों न' नंगौ नामा सनु माथो दे जाबायना ओमफ्राय र' माथो खेबसे नां दे आरे बाबा एसे मोजां थानांगोन ना नङाबा फट'आनो मोजां फैनाय नङा माथो जारलासो जागोनलै नोंजोंबो बांद्राय सिद्दा गसंबाबो माबा मुथि बायदिसो नुगोन खोमा न' आंखौ देब्रा नों जेरै मोजां मोनो बिदिनो थाबानो जाबाय ना दे होमबा खेबसे ना होमबा दे होमबालाय र' एसे बेलेग स्टाइलबो थानि बाब दे होमबालाय बैखिजे माबा नाहरनाय बायदि आरो ना आनरेडि टाइपनि मा जाबावगोन आरो नोंजोंबो दे मोजां क्लिक खालामदो दायो आंहा इन्स्टा नङाबा फेसबुकआवबो होनांगौ आरो ना
माथो केमेरामेनसो खालामबायलै नोंलाय आंखौ मोजां खेबखाबाय दा नोङो मोजां खेबदोंना खेबाखै दायो नायदोब्रा जायखिया खेबबाय दां ओमफ्राय सानैजोंबो लानोसै फैदो ओरै दे रा एसे मिनिदो माबा मोजां नङाना बिदिबा सोलियो दे जेबो नङा नुबाय दा नोंना माबा रागा जोंनाय रोखोमसो नुबाय माथो लानो माबायदि आङो जोंहाथ' आरो दा साहा बागानावबो थांगोन न' मा लायनांगौ बेयावलाय आइया माबाजों फैबाय नालाय बेखायनो बेरायलांखानोसै आरोलै गासिबावबो बा न'निफ्राय दसे बाहेरायाव फैनानै मोजां जाबाय खोमालै बे मन्दिरफ्राव फैनानै एसे गोसोफ्रा सान्थि मोनो खोमा न'आवबो खालि बे मोनसेल' बाथ्रा खोनासंनो बाबाय आं ओमफ्राय जाय लेंहरदों बेलाय बोरैथोब्रा माथो दाबो फैया बेलाय एसे थाब फैबानो जायोमोन ना दसे स्राय रायलायगौमोनलाय मोजाङै दान मास दिनै हारसिङानो गोसोबायदि थां बेराय फै फनसो हरफिननांसिगोन नामाफ्रा माथो दाबो फैदिया बेलाय आब' जोंथ' सलायखौनो लाबोनो बावबाय न' बे गाहायाव मोनगोनदां लायनि आङो दे र' दे थाब थांनानै थाब फै बेखायनोथ' दहाय न'निफ्राय ओंखारबानो गासिबो मोजाङै नायखाजोबनो थिनदोंमोन आङो गावहा ओमफ्राय नायासै माबा आब' आं लाखाजोब्बाय नंदोंमोन न' नायनो बावगारबाय बे गाहायावबा मोनगोन ना मोना ओमफ्राय सलायखौबा मोनोथ' आब' आं दहाय नुबोदोंमोन फैबा दे होमबालाय थाब थांनानै थाब फैदो दे नों दसेल' थादो दे आब' फैगासिनो आङो थाब फै बोरैथोब्रा मानसियालाय है एसे मन्दिराव फैनानै गोसोफ्रा स्रां जाथोंसै आंनिया सोरां मावजि बुन्दा दा जोंहा स्राय फैनो मोनसिगौमोन ना मन्दिराव सानैजों गैया ओमफ्राय उल्थासो जाबाय दानिया माबा एसे गोसोआ मोजां मोननानै फैबाय गैया मानसियानाबो सफैया बाराखौ बायनोसो बायलै आंना दा ब्लडसो थांगोन आं दाबो जेबो नङा दे मोजांबाबो गाज्रिबाबो दसे मन्दिरावनो स्राय फैलायबाय आङो नै जुरि दे आरो दसे स्राय खुलुमनानै थांसैलाय आङो एसे बोरफोर मोनबाय बायो खोमा जुरिया बेयाव माथो दाबो फैयारा बे जिलियालाय है माथो हास्लायसो दंफैयो बेयावलाय